नास्राय बिदिनो जांगाफोर फिथिख्रि ना गुरफैलायबाय आंहा नास्राय हाग्रायानो फैयाहाय फैनांगौ भिडिअ लाफानांगौ मिथिबाय दाख्लैनि बादि ओरै खना गुरबा गलांबासो हाग्रायाव जि मोजां थादों फिथिख्रिया हाग्रा बोखारनानै होनोसै फिथिख्रि आयौ देखायनाया आयै मोनाखै नोंनिया थाबोदोंसो जायाबा मोनोहाय गैया मेंबाय गुरबाय मेंबाय थांसै लोगोफोर जोगोनार होनोसै लोगोफोर जोगोनार गोखो ना हाबनार वाव जोगोनारजों अमाजों आंना रेडि जाबाय लोगोफोर खांसै मोनबाय गोदै जाथारबाय टेस्ट खालामबाय आङो ओरैहाय नै ना सल हांगासिनो ना सल जानो बाथोन जानो ओमफ्राय नै लोगोफोर खांख्रिखला तिता केरेला न'नि बेजों आलुजों एवलायबाय लोगोफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय ना लायनानै मेंबाय बिरादनो संबाय खावबाय जाबाय ओमफ्राय ओंख्रियाथ' बिराद गोथावखा मा होनो आंनि फेभारिट जोगोनारजों अमा गोरानजों लोगोफोर फिसाफोरनि फेभारिट आंनि फेभरिट अमा गोरानजों जोगोनारजों ओमफ्राय नाखौ ना सल बाथोन आरो ना एरग्लिबावबाय गोखा भाजा गोखाजों आलुजों ओमफ्राय गोथानसै माथो जि ओंखाम उखैबाय मेंनानै लगायथारनोसै आक्रमण बरिया ना बाथोना मासे गोथाव मोनजादों देनाया सिंखावरि गोथावथार लोगोफोर मोनसे खोथा
मंगलबारावहाय शनिबारावहाय ना सल सावनानै बाथोन जानांगौनो बेखायनो जोंहा आदैया सावनानै जाहोबाय आरो बाथोन आदैयासो देदों गोथाव देदों आदैया ओमफ्राय लोगोफोर दाख्लै ना हमनायखौ सोरबा होनदों आदै होननानै ओमफ्राय आदै नङा बेयो आंनि माबासो एक्ससो मालाबा नुखायोना लोगोफोर नोंसोरो लबियानि बोरायसो ना हमग्राया लबियानि बोराय जों ना ज' लायोना लबियानि बोराय बायदिनो आंनि बोरायाबो मालाय भिडिअ ओंखाराबा खेग्रें नाखौ बोखाबाय जानो सिबोल बख'नानै दोननो नागिरदों मा खेग्रें बोलो गैया मा गैया फिसाजो गिदिर फैदों आंहा ओमफ्राय बे टिबोल बाहेरायाव दोनदों नालाय बेखौ बख'नानै दोननो नागिरदों मा बेखौनो बख'नोबो हाया मानोबो हाया होनना मिनिदां बिराद गोथाव जादों जोगोनारजों अमा गोरानजों फाग्लासो जाखागोन लोगोफोर नोंसोर नाखौ बहाय मोनो होननानै बुंहरबाय थायो ओमफ्राय नाया आंना न'आनो दुब्लि सेरावनोखा रावबो हमफैया नामा होनो सोरबा मानो हमफैया जानो जों देग्लाय मोनबावाखै नाखौ मालाय बेलेगफ्रासो बिराद बुरजा मोनलांदों बयबो हमफैयो गोजाननि हमफैबावोसो ना सल बाथोना बानलु गोथां सावनाय सामब्राम मेबाय गोथाव बेदरा बारा बुरजा नङा बारा बुरजा होआखै माने ओंखाम खहाबनायनि मैया जानायखौनो दोनदों जाथारनांगौहाय लोगोफोर मावनांगौबो जानांगौबो ना बाथोना जि गोथाव जादों ना आरो देनो फैदों थाव गोथाव मोजां ओमफ्राय सनाफोर जोजासिम नायनायनि थाखाय रोजा साबायखर बाय बाय